खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि एमबि बड' निउसाव बरायहरग्रोबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौसेथि जानांगौ होनना बाथ्रा बुंनायखौ लाना हेंथा होनायनि सायाव चिरां जिल्ला एबसुआ गोख्रों फिनजाथाय होदों। एबसुनि सायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ बाथ्रा बुंनायनि गोजानाव थानांगौ। अरुप कुमार देखौ जों सिनाया, बिथाङा बर' हारिनि बिटिआर गोरोबथानि उनावसो फैनाय होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। अरुप कुमार देआ बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावसो ओंखारनाय सासे सुबुं। बिटिआर जायाबा बिथाङा मावफुं सोद्रोमा जायामोन आरो रावबो सिनायनाय नङामोन। मावफुं सोद्रोमा बिबान मोनदों, बेखौ बिथाङा मोजां खामानि मावथों होननानै चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार नार्जारिया गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगावआव सोमजिनाय हानजायारि जिनाहारि जाथायखौ लानानै एबसुनि बानजायनायाव हानजा सुरनाय हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल पुलिस आउटपस्टनि सिङाव थांनाय 24 आगस्ट सानखालि हरनि समाव हानजासे मुसलमान हारिनि लाइमोन सेंग्राफोरा गंसे अल्ट' आरो गंसे बलेर' गारियाव सानै बर' उन्दै हिनजावसाफोरखौ दैखांना लांनानै जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोल नाङैनो गिखांनाय लाबोदों। बे जाथायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै मैया एबसुनि बानजायनायाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बे रेलि हाबाफारियाव बर' हारिनि गोबां आफादफोर लोगोसे गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफाद आरो गोबां सानसुमै रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे जाथायजों लोब्बा थानाय फारियै जयपुरनि जमाल खान, शेख आब्दुल्ला आरो नुर आलम बिथांखौ गोख्रों हास्ति होनांगौनि थाखाय कक्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि कृपेश बिथाङा रायजो सरकारखौ खावलायहरो। नेपाल हादोरनि हालदिबारि गामियाव बर' थुनलाइ आफादनि थान्दै हान्जाया दावबायहैदों। नेपाल हादोरनि बर' मेस आरो भारत हादोरनि बर' थुनलाइ आफादनि गेजेराव सोमोन्दोआ माखासे जाहोननि थाखाय थालांदोंमोन। बे थालांनाय लांदां जायगाखौ सुफुंनो बर' थुनलाइ आफादनि जानानै मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, नेहाथारि प्रणबज्यति नार्जारि आरो सवेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना नेपाल हादोरनि बर' मेस हारिखौ फोजाखांहोनो नेपाल हादोरनि हालदिबारि गामियाव नुजाथिहैयो। बर' थुनलाइ आफादनि थान्दै हान्जाया पासागर गुदि आफाद बिपिएफ बोसोरारि जथुमा खुंदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिपिएफनि फकिरग्राम ब्लक कमिटिनि मावख'आव मैया पासागर प्राइमारि कमिटिनि बोसोरारि जथुमायाव बिपिएफनि फकिरग्राम ब्लक कमिटिनि आफादगिरि आजामुल हकनि मासि सामलायनायाव मोनसे मेल खुंनाय जायो। बे मेलाव मिरु आफादनि नेहाथारि बिपिएफनि ड रेजाउल करिम आरो जिल्ला ब्लक बिपिएफ आइजो सेल, लाइमोन सेल, बिपिएफ बेंगलि आरो गुबुन गुबुन सेलफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। 13 नं चिरां बिटिसि बियाबनि सिङाव थानाय बासुगावआव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां सावराय जथुम नब्लां लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो एमसिएलए माधब चन्द्र सेत्री, सायखं बसुमतारी, बारग' एमसिएलए मावथि ब्रह्म हाज'वारि आरो इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा। बनरगाव ब्लक कमिटि बिपिएफनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि रहेन्द्र दैमारिया बिजेपि दोलोआव जइनिं जाबाय। कक्राझार जिल्ला बनरगाव ब्लक वेस्ट मालिगाव भिसिडिसिनि सिङाव थानाय सामुकागुरि गामिनि आथिखालाव बनरगाव ब्लक बिपिएफनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि रहेन्द्र दैमारिया बिपिएफ नागारनानै मैया बिजेपि दोलोआव जइनिं जानायखौ मिथिना मोननाय जादों। बनरगाव बियाबनि एमसिएलए राजिबा रहेन्द्र दैमारिनि गावनिनो न'आव थांनानै बिजेपि दोलोआव बरायनानै लायो। गसाइगावनि कसुगावआव जिडिएसए बि डिभिजन फुटबल लीग गेलेनाया मैया थुंगेबाय। जिडिएसए गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव जिडिएसए बि डिभिजन फुटबल लीग कसुगाव जननि जोलुर बादायलायनाया
कसुगावनि R&D गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय 7 जुलाइनिफ्रायनो जाबोनानै मैया जोबथा बादायलायनायमोन। मैयानि बे जोबथा बादायलायनायाव जलेखरि जनता क्लाब आरो जुनियर स्पर्टस मान्दारिया क्लाबनि गेजेराव जानानै थाङो। जोबथारनायाव मोन्नैबो हानजाया 2-2 गल सोलायनानै समान-समान जानायनि थाखाय थोंजों जुसलायनायाव जलेखरि जनता क्लाबा देरहासार जानो हायो। कृष्णकान्त सन्दिकै स्टेट अपेन मुलुगसोलोंसालिमायाव मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। सा-सानजानि गिबिसिन आरो मोनसेल' रायजोआरि गेवलां मुलुगसोलोंसालि कृष्णकान्त सन्दिकै स्टेट अपेन मुलुगसोलोंसालिमायाव मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। 11 आयदायाव सा-11 पस्ट ग्रेजुवेट, 11 आयदायाव ग्रेजुवेट आरो बिगियान, आरिमु आरो फालांगि बिफानफोराव मुलुगसोलोंसालिजों होजानाय गुबुन-गुबुन डिप्ल'मा आरो फोरमानलाइ फरायसाफोरनि थाखाय अनलाइन मुं थिसननाय खान्थिया 1 जुलाइनिफ्राय जागायदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।